हाय ओरैबादि नै उदैयाव प्रेसार होनांगौ आरो प्रेसार होनानै ओरै नारनांगौ आरो दा बेफोरबादि जेब्ला खुलुमबाय रायजोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय दिनैनि बे इनफरमेटिव भिडिअआ नोंथांमोननि थाखाय गोबाङैनो हेल्पफुल जागोन होननानै आङो सानो आरो बे भिडिअखौ नायनानैहाय जुदि थायोब्ला माब्लाबाबो बेकार जानाय नङा माब्लाबा नाथाय माब्लाबा उन जिउफ्रावहाय हेफाजाब होगोन समाव खामानि नांगोन होननानैहाय आं सानो बे भिडिअखौहाय मैया दाखालिसो आंनि मेगनावहायनो आङो बे जाथायखौ जानाय सासे गथ'खौ नुनाय आंनि डिउटी समावहाय सासे गथ'आ बेफोरबादि जाथायजों थैनानै थांनायखौ नुनायखायनो आं सानबाय जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङावबो बेफोरबादि बिसयखौ बेफोरबादि माखासे माने इनफरमेशनखौ मिथिहोनानै दोनोब्ला बिरादनो हेफाजाब जागोन होननानैहाय आं दिनै बे भिडिअखौ बानायफैदों बेफोरबादि जाब्रबथायखौ बयबोनो मिन्थिखागौ आरो बयबोनो नुखाबाय सम सम जोङो जाफ्रुनाय लोंफ्रुनाय समाव मिनियोबा एबा जों रायलायोबा बे समावहाय थाबथानाय मिथिगुनाय एबा गय फाथै जाफ्रुनाय समावहायनो गोदनावहाय थाबथानानैहाय हांना बारना जानाय उन्दै गथ'फ्राबो गाइखेर लोंनाय समाव बिमानि आहार जानाय समाव माबा मोनसे फिथाइ सामथाइ दौनाय समफ्रावहाय हठात करे थाबथानाय गोदनाव थाबथानानै हांना बारना जानाय हां मोनै जानाय नै बेफोरबादि दाबोनो जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय गोबां समावहाय जोङो बेफोरबादि नंखाय फोथायनायखौ नुयो आरोना बेफोरबादि थाबथानानै मिथिबुयोबा सोरबा गोसोखांदों नोंखौहाय नङाबा माबा मोनसे नुबाय माबा मोनसे जाबाय नै बेफोरबादि थु होननानै मुजुबनाय नै बेफोरबादि नाथाय रियेलिटियावहाय मा जायो बेखौ नोंथांमोनजोंहाय आं एसे शेयार खालामनो थ' बेखौनो इंलिशाव बुङो जाहैबाय चकिं थ' नोंथांमोना साननो हागौ जे बेफोरबादि गोदनाव थाबथानाय मिथिबुनाय हांना बारना जानाय बेफोरो मानो जायो होननानैहाय थ' आं नोंथांमोननो मिथिहोयो जे जोंनि गोदनायावहाय मोननै नालि दङ बे मोननै नालियानो जाहैबाय मोनसेया सिदा जों जे खुगायाव जायो खुगायाव जेखुनु बुस्थुखौ जानानैहाय बियो मा जोंनि उदैयाव थाङो स्टमाकआव थाङो बे उदैयाव थांग्रा मोनसे नालि थाबाय आरो मोनसे नालिया बेनो जाहैबाय बियो जोंनि हां लाग्रा नालि जाय नालिया सिदा लांजोंहाय कानेक्टेड थायो जेब्ला जोङो माबा मोनसे बुस्थु जायो बे जाफ्रुनाय समावहाय जेब्ला जोङो रायलायो एबा मिनियो हठातनो जोंनि गोदनाफ्रावहाय जेब्ला थाबथानाय मिथिगुबुयो जोङो बे समावहाय मानो बेफोरबादि जायो होननानै बुङोब्ला बे जानाय बुस्थुफ्रा जोंनि उदैयाव थांग्रा बे नालिजों थाङालाबानो बे हां लाग्रा नालिजों थांनायनि थाखाय बियो बेयावहाय ब्लक खालामहोयो हां लाग्रा नालिखौ जेब्ला ब्लक खालामहोयो होमब्ला जोङो गोदनायावहाय थाबथायो आरो जोङो हांना बारना हां लानो हायै मायै रायज्लायनो हायै गुजुख'नो हायै नै बेफोरबादि जायो सेम बेफोरबादिनो उन्दै गथ'फोराबो जेब्ला गाइखेर लोंफुनाय समाव एबा माबा मोनसे फिथाइ सामथाइफोर जानाय समावहाय न'फ्रावहाय उन्दै गथ'फ्रा बिराद गिथावथावना गोरलै बुस्थुफोरखौहाय बिसोरो खनजायो माबा माबि मोनोब्ला थ' बेफोरबादि बुस्थुफोरखौबो जेब्ला बिसोरो जायो जानानै जुदि बियो उदैनि लामायाव थाङालाबानो बे हां लाग्रा नालियावहाय जुदि बियो थाबथाहैयोबा बे समावहाय बिरादनो गिथावथाव मोनसे इमारजेन्सि केस जानानै फैयो बे गोदोनाव थाबथानाय एबा चकिं जेखौ होननानै बुङो बेयो मोननै रोखोमनि जायो मोनसेया जाहैबाय माइल्ड आरो मोनसेया जाबाय सिभियार बे माइल्ड केसावहाय मा जायो जोंनि हां लाग्रा नालियावहाय बे खुगानि जानाय बुस्थुफ्रा थाबथाहैब्लाबोनो बेयावहाय कमप्लिटलि ब्लक खालामा हां लाग्रा नालिखौ नाथाय हां लानो थाखाय एसे स्पेसखौ मोनो बिनि थाखायनो मा गुजुनायफोरजों नङाबा बियो गुन्थुंफोरजों खुगाफोरजों गनायफोरजोंहाय बियो मा जों रिलिफ जायो आरो दसेनि उनावहाय जों आरामखौ मोननो हायो नाथाय सिभियार केसावहाय मा जायो जोंनि बे जे गोदनायावहाय हां लाग्रा नालि बे हां लाग्रा नालियावहाय कमप्लिटलि बे खुगानि जानाय बुस्थुआ थाबथाहैयो ब्लक खालामहैयो जोंनि उदैनि नालियाव थाङालाबानो बेयो मा हां लाग्रा नालियाव कमप्लिटलि ब्लक खालामनायनि थाखाय मा बेयावहाय बे समावहाय एकदम मानसिया हांना बारना जायो एकदम हां मोनै ना रायलायनो हायो ना बियो गुजुनो हायो
एकदम हां ब्लक जाजोबनाय पुरा हां लानो हायि मेगन गेदेर गेदेर जानाय मोखांफ्रा गोजा जाजोबनाय पुरा माने गोथां जाजोबनाय मानसिया नै बेफोरबादि केस बेफोरबादि जेब्ला चकिं बा गोदनाव थाबथानाया सिभियर कन्डिशनाव थायो बे समावहाय जोंनोहाय इमारजेन्सि हेल्पनि दरकार जायो गासिबो समाव जोङो 2-3 मिनिटआवनो जोङो हस्पिटाल सहैनायनि बेफोरबादि सिचुएशनखौहाय जों लोगो मोनना जानो हागौ थ' बेफोरबादि सिचुएशनाव बिनिखायनो न'आवहाय मा खालामनांगौ आरो न'नि सुबुंफ्रा मा खालामनांगौ थ' बेखौहायनो दिनैहाय आं नोंथांमोननोहाय बेखेवनानै गुवारै आं खोन्थानो सानो मानोना गथ'फोरनि थाखाय बियो बिरादनो इम्परटेन्ट सानथामसो सिगांसो आंनि नाइट डिउटी समावहाय आङो सासे गथ' आरो आसामनिफ्राय बिसोरो बङाइगावथिंनिमोन थ' फैगासिनो दंमोन आरो जोंनि वेस्ट बेंगलावहाय कचबिहाराव बिसोरो थांसैमोन थ' साडेनलि क'क्राझार बारनानै बिमाया आहार दौदोंमोन जाहैबाय आहार दौनानै जाखांनायनि उनावनो गथ'आ मा जाबाय दसेनो बेयो अचानक बेयो मेगन गेदेर गेदेर बुफ्रुनानै बेयावहायनो बियो जिउ हगारबाय जेब्ला गथ'आ गोबाव थानानैहाय जेबो गाबाबो जेबो रिएक्शन होला बे समाव बिसोरो गिनायजों हौवा हिन्जाव मा खालामदों बेंगल बर्डार हाबनानै बिसोरो जोंनि हस्पिटालावहाय लाबोदों ओरैबादि सख्ल' बख्ल' 6 मासनि गथ' बेयावहायनो बियो चकिं जानानै बियो जिउ गोमानो गोनां जादों थ' बेफोरनि थाखायनो आङो जोंनि जाहाथे बर' रायजो राजाफोरनि गेजेरावबो बेफोरबादि इनफरमेशनखौ मिथिनानै थायो आरो इमारजेन्सि बेलायावहाय इउज खालामनो हायो बेफोरबादि नलेजफोरखौ बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों बेफोरबादि जेब्ला कन्डिशन जायो होमब्ला जों मा खालामनांगौ थ' बेखौनो जाहैबाय जों मेडिकेल साइन्सनि लेंगुवेजावहाय ब्ल'ज एन्ड थ्रस्ट होननानै बुङो जेब्ला गथ'फ्रा बेफोरबादि थाबथायो गथ'फोरखौ बामखांनानै गावनि हान्थुनि सापर्ट एबा फेन्दानि सापर्टआवहाय जों लानांगौ गथ'खौ बेफोरबादि लानांगौ आरो नोंथांमोननो नैबे स्क्रिनाव नुनाय बे भिडिअनि गेजेरजों आं डेमनस्ट्रेशनखौहाय आं देखायो जे गथ'खौहाय बेलथायनांगौ आरो बेलथायनानै गथ'नि खर'आ जेन' गाहायथिं एसे डाउनवार्ड्स थायो गाहाया जों खिबु आरो आथिङा जेन' एसे जौथांथां जायो आरो गथ'खौ बेफोरबादि बेलथायनानैहाय खनबा नारख'ना बुनांगौ 1 2 3 4 5 बेफोरबादि बिनि उनावहाय आरोबावनो गथ'खौ बेलथायनानै मोखांथिं खालामनांगौ मोखांथिं खालामनानै गथ'खौहाय आरोबावनो आहार बा ब्रेस्टनि गाहायाव जे हारा थायो बे हारानि एसे गाहायावहाय थाइनै आसिजों बेफोरबादि थुथाबनानैहाय गथ'खौहाय खनबा नारसिनांगौ 1 2 3 4 5 जेब्लासिम बे हां लाग्रा नालियाव थाबथानाय बुस्थुआ गनानै फैया एबा गथ'आ एसे रिलिफ जाया अब्लासिम बेफोरबादिनो खालामबाय थानांगौ आरो बेलथायलाय ओरै बेलथायनानैहाय नारख'लाय आरो मोखांथिं फिदिंफिननानैहाय आरोबावनो आसि थाइनैजों खनबा नारनाय नै बेफोरबादि खालामबाय थानांगौ जुदि बिनि गेजेरावहायनो जुदि आनकनसियास एबा बेहुश जुदि जायोब्ला आरो जुदि कोनो रिएक्शन होआ जुदि सिरि जाबायब्ला अब्ला साननानैहाय जों लानांगौ मेबी कार्डियाक एरेस्ट जाबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि हां लाग्रा नालियाव कमप्लिटलि बेयो ब्लक जानानै थानायनि थाखायहाय अक्सिजेना बन्द जाबाय अक्सिजेना आरो जोंनि लांसआव सहैयैनि थाखाय मा जोंनि देहायावहाय जोंनि हार्टआव आरो ब्रेनावहाय अक्सिजेनेटेड ब्लाडनि जे दरकार दङ बे अक्सिजेन साप्लाइ जायैनि थाखायहाय ब्रेना डैमेज जाबाय एबा अक्सिजेना साप्लाइ जायैनि थाखाय जोंनि जे थैनि सेल बे सेला बेयो थैबाय आरो हार्टआ बेयाव ब्लक जाबाय बिनि खारनावहाय कार्डियाक एरेस्ट जाबाय होननानैहाय जों बेखौ बुजिना लानांगौ थ' जुदि कार्डियाक एरेस्ट जायोब्ला बे समावहाय इमिडिएट हस्पिटालावहाय लानानै खारनांगौ दं इमारजेन्सि एम्बुलेन्स बा जायखिया फन खालामनानै लिंहरनानैहाय इमिडिएट हस्पिटालाव लानानै खारनांगौ दं मानोना चाहे बियो गेदेर एबा चाहे गोरलै बे समावहाय इमारजेन्सि सापर्ट केयारनि दरकार जेब्लासिम हस्पिटालाव सहैया बे समसिम कार्डियाक एरेस्ट जानाय गथ' एबा गेदेरफोर जायखिया CPR होना लाखिनांगौ दं थ' माबादि CPR होनांगौ बेखौहाय हयथ' आं माब्लाबाफोर आं सम मोनोब्ला नोंथांमोननोहाय आङो मोनसे भिडिअ बानायनानैहाय आङो देखायगोन CPR आ माबादि जायो गथ'फोरनो माबादि CPR होयो जोङो आरो गेदेरफोरनो जों माबादि CPR होयो बे गथ' थाबथानाय एबा चकिंआ जेब्ला गेदेरफोरनियाव जायो एबा 2-3 बोसोरनि उन्दै गथ'फोरनियावहाय जायो होमबा मा खालामनांगौ जाहैबाय नोंथांमोननो आं देखायनो आं जिरायनानै
दङ नालाय बिसनावसो आङो एक्चुअली सिदा गसंहोनांगौ आरो सिदा गसंहोनानैहाय गसंहोनानै खर'खौ एसे बायदेम होनानै जोंनि बे आगदा आखाइखौहाय नै बेफोरबादि नै ओरैबादि हमनांगौ दं आरो आगसि आखाइखौ नै बेफोरबादि हमनानै उनथिंनिफ्राय आरो जाय जादों बे नङा उनथिंनिफ्राय सासे मानसिया हमनानै बेखौहाय ओरैबादि नै उदैयाव प्रेसार होनांगौ आरो प्रेसार होनानै ओरै नारनांगौ आरो दा बेफोरबादि जेब्ला नारबाय थायोब्ला अब्ला सिङाव थाबथानाय बे गोदनायावहाय जे थाबथानाय हांनि नालियाव बियो गनानै फैयो आरो थेवबोनो जुदि गवा जुदि पेशेन्टना जुदि बेहोश जाबायब्ला आनकन्सियास जाबायब्ला बे समावहाय इमिडिएट सिपिआर होनांगौ दं आरो सिपिआर होनानैहाय हस्पिटालसिम सहैहोनांगौ थ' रायजोफोर दिनैनि बे भिडिअ'आ एसेनोसै आसा खालामदों नोंथांमोननि थाखायहाय हेल्पफुल जागोन होननानै थ' नोंथांमोना जायफ्रा आंनि भिडिअ'खौहाय फर्स्ट टाइम नुदों एबा नायदों नोंथांमोना आंनि बे चेनेलखौहाय लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो जाहाथे आङो नोंथांमोननि सिगाङावहाय आरोबावनो बेफोरबादि मोजां इनफरमेटिभ भिडिअ'फोरखौहाय आङो लानानै फैनो हायो थ' नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था गोजोन्थों बयनिबोसिम